मा जादों दिनैनि DHS साख्रिनि आनजादाव आनजादनि समाव बिजाथिनो मबाइल लानो होदों नामा? बे समाव बयनिबो गोसोआव सोंथि आरो बयबो गरम। बे समाव मोनसे मिथिनो गोनां बेले-बेजे जाथायनि खौरां होनो सिगांदों। मबाइल लानानै सासे बिजाथिया साख्रिनि आनजाद होदों आरो बिनि उनावनो आनजादनि कुइसन पेपारा समाजारि बिजोङाव भाइरेल जायो। दिनै आसाम सावस्रि बिफाननि साख्रिनि आनजादा खुंफुंजादों आरो बे आनजाद खुंफुंनायाव सासे बिजाथिया मबाइल लानानै आनजादखौ होयो आरो दान्दिसे उनावनो आनजाद होनायनि कुइसन पेपार आरो एन्सार स्क्रिप्टआ समाजारि बिजोङाव गोसारनो हमो आरो बेखौनो लानानै गोबाङानो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय खावलायदों। लोगोसे आसाम सरकारनि साख्रिनि आनजाद खुंफुंनायाव खेबले मानो बेबायदि जानाङै जाथाया जाबाय थायो? आनजाद होनायाव माबोरै मबाइल बाहायनो हाखो? आनजाद होनायाव मबाइल फन बाहायदोंब्ला जानो हागौ मबाइलनिफ्राय नायनानै लिरदों। बेबायदिनो गोबाङानो सोंखारिदों आरो बायदि बाथ्रा बुंसोदों। नोंथाङाबो सोमोनांदों जानांगौ माबोरै सासे बिजाथिया साख्रिनि आनजाद होनायाव बेबायदि हाबा मावनो हाखो? भाइरेलाव नुनाय बादिब्ला रल नाम्बार 20916012 नि बिजाथिया गावनि कुइसन पेपार आरो एन्सार स्क्रिप्टखौ खेबनानै भाइरेल खालामदों। आनजाद जोबखांनायनि दान्दिसे उनावनो बे भाइरेलखौ नुनो मोन्दों।